दे गावबा गावनि मुंखौ खोथा नोंनि मुंखौ ओइनिफ्राय दे नोंनि मुंखौ खोन्था दे नितुमनिल' नितुमनि मा लिरो बर' हारसा नितुमनि बर' होननांगो नोंनि मुङा मा होनबा नों मा होनगोन खुलुमबायफोरा मा जाखो खुलुमबायखौ बावबाय खुलुमबाय आंनि मुङा थरायना नितुमनि बर' होननांगो ओइ स्कुलाव फरायोमोन आङो इदि होनोमोन आङो होनोमोन दालाय दा मा जाखो दे दाबो होनफिन दे नोंनि मुङा मा My name is Florina Boro इंलिसआवसो रोंगौ माथो नोङो बर' रों खुलुमबाय हो खुलुमबाय आंनि मुङा होन मुङा थरायना बर थरायना फ्लरिना बर' दे जुहि बुं जुहि नोंनि मुङा मा दे जोंखोल हाथरखिखौ फरायनि दे जोंखोल सा हाथरखि जोंखोल सा हाथरखि मादि जोंना नोंनि जोंथि मादि बुहुम सानि बेसेबा गोजौआव मुकुता बादि अखोराङाव जेबोला जोंसार साना गोमालाङो जेबोला खोमसि हरा साग्लोबो फैयो नोङो अखोराङाव जोंखोल जोङो हरनि समाव हाथरखिया बहा थायो फ्लरिना बुं हाथरखिया बहा थायो हाथरखि मिथिगोना मिथिया मिथियालाय हाथरखिखौ मिथिया जुहियालाय मिथिया दा हर जाबा नोंसोरो अख्रां सायाव नायहरनाय अख्राङा माखौ बुङो मिथिगोना मिथिया अख्रां ओइ गोजौखौनो अख्रां होनना बुङो दा हराव सायाव नायदावबा